दिनै 14 सेप्तेम्बर 2024, एनडिएफबिनि 36थि मुंख्लं सान। दिनै नोंगौ सारा बिटिसिनि सिङाव बा सारा आसामनि सिङावनो एनडिएफबिनि 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव गिबि मुंख्लं जालांनाय मानगोनां बिर जोहोलाव बाम्बुरगोरा बिथाङा दिनैनि नैबे दिनावनो 1988 14 सेप्तेम्बराव गिबि मुंख्लं जालांदों। दा बे मुंख्लं सानाव फालिनायनि नैबे गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय फुख्रिपारा गामियाव पारमानेन्टलि बाव मोनसे मुंख्लं थम दङ। बे मुंख्लं सानाव आंखौहाय गवालपारा डिस्ट्रिक्टनि इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा, आफादगिरिफ्रा लाफानानै दैदेनगिरिफ्रा बेवहाय आंखौ खावलायनाय बायदि आं दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै 36थि मुंख्लं सान फालिनाय बाहागो लाफैनानै आं जोबोद मोजां मोनदों। मोजां मोननाय खार'ना बेनो जाहैबाय दिनैनि नैबे 34 बोसोर एनडिएफबिनि दावहा नांनायाव बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जेरै नाम खारिनांगोन, जेरैहाय बिबहैथि, सानस्रां, लथा, नेरखां आरो लोगोसे प्रदिप आरो गोबां दि जाब्रां, दिनै गोबां मुंख्लंफोरखौहाय दिनैहाय गोसोखांनानै बे सान फालिथायावनो जोंहा गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय इउपिपिअनि इएम मानगोनां सारबो दंफैयो आरो लकेलनिनो सासे गाहाय फोरोंगिरि इन्दिरा हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि जगदिश बसुमतारी सारबो दंफैयो आरो बेवहाय बारग' एक्स-बिएलटिनि दैदेनगिरिफोर दंफैयो आरो लोगोसे बेवहाय लखिमपुर आन्सलिक एबसुनि स्पिकार आरो डिस्ट्रिक्टनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि नेहाथारि एबसुनि फंबायमोन दंफैयो आरो लोगोसे दिनै बेवहाय गिबिसिन गवालपारा जिल्लानि सिङाव मुंख्लं जालांनाय मा होनो सुरजित ना चक्रजितनि बिमा दिनै बिथांनि बिमायाबो बेयाव बाहागो लाफैदों। दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों इउनिटि फराम एक्स एनडिएफबि हिसाबै नोंगौ दिनै जों इउनिटि फराम एक्स एनडिएफबिया सेन्ट्रेलाइज हिसाबै गहपुरावहाय गाजा गोमजायै सिला बसुमतारीनि दैदेननायनि गेजेरजों मिरुनि गासैबो दैदेनगिरिफ्रा बेयाव थांनानै जोंनि 30 बोसोर दावहा नांनायनि गेजेराव जोहोलाव बिर बाम्बुरगोराजों लोगोसे गुबुन गुबुननो मुंख्लंफोरनो दिनै कन्डलेन्स बावनायजों लोगोसे बिथांमोननि मुङाव बिबार बारसे दिनै मान बावदों आरो बेजों लोगोसे इउनिटि फराम हिसाबै कामरुप मेट्र' सिटि दिनै गुवाहाटि सिटियावबो दिनै खुंफुंदों, बाक्सायावबो खुंदों, दिनै गवालपारायावबो खुंदों आरो दिनैहाय धेमाजियावबो खुंदों आरो गुबुन गुबुन आरो दिनै धुबुरि पर्बतझरावबो दिनै खुंदों। इउनिटि फराम एक्स एनडिएफबि हिसाबै खामान हरनाय बायदि जाय जाय बिथांमोनहा गहपुराव थांनो हाया जिल्लाफ्राव खुंनांगौ होननानै दिनै जों जिल्ला हिसाबै खावलायहरनाय जादों। थिग बेबायदिनो दिनैहाय मुंख्लं बिर जोहोलाव बाम्बुरगोराखौ लाफानानै गासैबो मुंख्लंखौ दिनै जों सनमान होदों आरो बे मुंख्लंआव जों बेखौल' खावलायनो लुबैयाखै जे एनडिएफबिखौल' जों लुबैयाखै, दिनै बेवहाय हारिनि थाखाय दिनै एक्स-बिएलटिफ्राबो दिनै मुंख्लं जालांदों, जों बिथांमोनखौबो दिनै जों गोसोखांदों, बेवहाय जों रायथिदों आरो गोदोनिफ्रायनो गोदोनि समाव जों राव मा होनो रावनि थाखाय थैबोनाय रमान्टिकआव थैबोनाय मा होनो आमलाराम शिबारामनि बिथांमोननि सायावबो जोङो दिनै एसेब्लाबो जों गोसोखांदों। दिनै नांदों होननानै बुङोबा आखाइ फाथै लानानै नांनाय नङा, जाथिनि गेजेराव माखासे गोबां मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौबो दिनै जों बेवहाय गोसोखांफादों, रायखांदों। बेनिखायनो खोब मोजां मोनदों जोंनि नैबे मा होनो गवालपारा जिल्लानि सिङाव जिहेथु इउनिटि फरामनि जिहेथु मुंख्लं सान फालिनायावहाय लकेलनि रायजो राजाफ्रा, लकेलनि इन्टेलेक्सुयेलफ्रा आरो बिकेडाब्लिउसिनि गुबुन गुबुननि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लानानै जोंखौ मदद होनायनि थाखाय आङो गोसो गोरबोजों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो इयुनावबो दिनैहाय जोंखौ जेब्ला जे मदद खालामदों फैगासिनो समावबो जोंनि बर'नि माखासे बिर जोहोलावफोरखौ बेबायदि ज' ज'यैनो जुदि बिबार बारसे बावनो मोनोब्ला जों गोजोननाय मोनगोन, बेखौ खावलायदों। आरो आं दिनै बे मुंख्लं साननि गेजेरजों आं दिनैहाय बिटिआर सरकारनि मानगोनां दानि सरकारखौ दैदेनबाय थानाय प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी सारखौ खावलायनो लुबैदों जे आंनि खावलायनो नागिरनाया बेनो, आं मेसेज हरनो नागिरनाया बेनो, जोंनि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारिनि रुपहि सामु हाथायाव जुदि जानो गोनां सिमेट्रि लुनो गोनां जे मिउजियाम खालामनो गोनां दिनै बे हाखौहाय जुदि थाबैनो जोंनो मावफुंना होनो हायोब्ला दिनै जों बेफोर लेथेर फेथेर खुङालासिनो जों मोनसे जायगायावनो बिथांमोननि मुंख्लंखौ सनानि हांखोजों जों लिरनानै दोननायनि गेजेरजों जों बयबो मुंख्लं फेमिलिफ्रा बे जायगायाव थांनानै जुदि खुलुमनो मोनोब्ला जोंनि गोसो गोरबोआ मोजां मोनगोन। बेनिखायनो बेखौ जाफुंनांगौनि थाखाय इउनिटि फराम एक्स एनडिएफबिनि जानानै जोङो मा होनो प्रमद बर' बिथां आरो गबिन्द बसुमतारी सारमोननिसिम आपिल खालामदों, जाहाथे नैबे। सालबारिनि साम'हाथाय हायाव थानाय बे सिमेट्रि लुफुंनो गोनां खामानिखौ थाबैनो मोनफुंदों। बेखिनिखौ आं खावलायनाय थाबाय।